हेलौ लोगोफोर, बोरै खबरा? थिगैनो दंना? जायफोरा आंनि चेनेलाव गोदान, अननानै भिडिअखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो, जाहाथे बिदिनो गोदान भिडिअ फैब्ला नुनो मोनो। बिदिनो नटिफिकेसनखौबो सेरना होदो। आं बानलु सिब्र'नि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा खोन्थानो नागिरदों नोंथांमोननो। पेकेटनि बानलु सिब्र' गायबा मा जायो, ना लाब जायो ना लस जायो, भिडिअखौ नायलांगोन। आं फोरमायलांबाय थानि पेकेटिंनि जोलै बायनाय आरो बे माबायदि नायलांदों नोंथांमोना, देखायलांबाय थानि आं फारि फारि नायलांबाय था। नै फिथाइया ओरैबायदि थायो, जायगा गैया नै फिथाइ थायनो जायगा गैया आरो नै आसि थुनोबो जायगा गैया, दालायानो मोनसेबो थाया। नायलां, ओरैबायदि फिथाइ। नायलांबाय था, लास्टआव खोन्थागोन आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननो। माबायदि फिथाइ नायलाय, मोनफ्रोमबो दंफाङावनो आसि थुनो जायगा गैया। नुदोंना फिथाइखौ? आसि थुनो जायगा गैया। ओरैबायदि फिथाइ नै। जायफोर बानलु सिब्र गायदों, कमेन्ट खालामहर, खोन्थाहर मा दाम सोलिदों बबेयाव, आरो बबे जायगानिफ्राय नायदों। खोन्थाहर मार्केटफ्रा माबायदि सोलिदों। नै फिथाइ होनबाथाय फिथाइ आरो आसि थुनोबो जायगा गैया। खागासिनो दं बर्थमान बानलुखौ। मोनसे खोथा नटिस खालाम नोंथांमोना, बानलु सिब्र जाय जाफेरबाय बिथांमोना मोनथिगोन आरो बानलु सिब्रनि महरा माबायदि जायो, आरो नैबे बानलुनि महरा माबायदि नाय। खिन्थु बुस्थुआलाय बानलु सिब्र होननानै लाबोनाय, बेखौ जोलैयाबो किं सिलि लिरनायानो दंखायो। आरो जेसां गायदों, जों गामियाव बुहुद गायदों बानलु सिब्र देग्लाय पेकेटिं, खिन्थु सब बेनो गोजा। दिनै बानलु सिब्रनि महरानो गैया, स्लिमसो आरो नायलाय, बुस्थुआ स्लिम गोजा। बानलु सिब्रआ बिदि स्लिम जायाना। नायलाय, बानलु सिब्रआ बिदि स्लिम जाया। बानलु सिब्रआ जेरै नाम एरैनो सिब्र जायो आरो। खिन्थु बे ओरैबायदि फिस्ला, एकदमबारे मोदानलायनायखा नै, मोदानलायनाय आरो फिस्लायानो। बे बानलु सिब्र नङा, पेकेटनि माल मालाबाबो दागाय। बेखौ थगायनासो बानायदो आरो बे बानलु सिब्र नङा। आरो बेखौ जानोबो हाया जाहैदों, बोरैबा गाइखेर मोनामोनो, सोरबा होनो बोरमा मोनामो। नैबेबायदि आरो बे बुस्थुआ दिमान्ड गैया, बायनोबो नागिरा। बानलु सिब्रखौ नों 200नि बायोबा बेखौ 100निसो बायगोन नै। नुदोंना फिथाइया माबायदि फिस्ला मोदानखायो नै। बानलु सिब्रआ बिदि स्लिम जायाथ'। आरो महरखौ नायनो, बानलु सिब्रनि महरानो बिदि नङा। बेखायनो मोनसे खोथा गोसोआव ला, खेथि मावोब्ला नों मेगनजों नुनाय दंफांनिफ्रायसो बाय, आरो पेकेटिं बेगर जिबनावबो बायनानै दागाय। दा फस्थायजोब्बाय पेकेटनि गायग्राफ्रा, दाम गैया, 50 थाखायावबो सोङा रावबो दायो जोंनाव। बानलु सिब्रआनो दाम गैखाया, 100-150ल'। आरो बेखौ सोर बायनो, 50-60 थाखा मोनो आरो बेखौ। आरो बायग्रा बहुद खम, मोनथियै बेफारियासो बायो बेखौ, मोनथिनाय बेफारिया रावबो बाया। बेखायनो मोनसे खोथा गोसोआव ला, जेब्ला खेथि मावगोन दामखौ एसे बाराखौनो लाथों, बेखायनो मोनथिनाय दंफांनि फिथाइखौ बायबानो जाबाय आरो। नै फिथाइया खिन्थु बहुद थायो, आसि थुनो जायगा गैया फिथाइया। फिथाइ थाइनायाव कमप्लेन होनो हाया। अब्ला एसेनोसै दिनैनि भिडिअआ। आरो नोंथांमोना माबाफोर बुजिनो गोनां दंब्ला सोंहरबावगोन बानलु सिब्रनि सोमोन्दै। आंबो गायदों, आंना जोलैया
मोजाङानो आंना लकेल बानलुआनो बानलु सिब्र'आ पेकेटनि गायाखै लोगोआ देग्लाय गायदोंमोन फार्स्ट टाइम धोखा जाबाय आरो लोगोआ आरो गामियाव गोबां गायदों धोखा जाजोब्बाय मानसिफ्रा बेखायनो नोंथांमोनहाबो साखाफारा जा पेकेटनिखौ दागाय सांग्रां जा एसेनोसै भिडिअ गोदानब्ला आरो खेबसे खोन्थाबावबाय साबस्क्राइब खालामना होगोन चेनेलखौ गुड बाय